थुफ्लुंना हरबा एसे थुना ट्राइनायदो आरोना नै इदि गयो सेरेबा दायो सेरेब सावनो नागिरदों आरोना बय जुमाय दङ नै बिथाङा सावगोन जोंना जाबायना होदो बास दायो गाइस तिनथाला न' लुहांदो आरोना नै दायो बानायबाय नै जाबायानो ओमफ्राय नै जोंना बिथाङानो सावगोन आरोना सेरेबखौ अमाइला बेबायदिनो नैथिं गबायना आरोना बिदि गगोन आरोखि दे एगजामपोल नायदो दै होनानै बिदि गमारगोन नै दायो लिरनो थाखाय हा जावग्लिदों आरोना नै दायो नै दायो लिरबाय आरोना न'नियानोथ' मोजां जानांगौ आरो गाइस नै तारमाने दायो तिनथाला न' लुहांदो आरोना नै बिथिंजाय दायो बिथाङा लिरगासिनो दङ नै तिनथाला माने दालायगासिनो दं आरोना सट दालाय होगासिनो दं नै बिथाङा जालायगासिनो दङ जाब्बायानो तिनथालाखौ ओमफ्राय नै बियो जालायगासिनो दं आरो दायो नै बेफोरबायदि जालायो नै दायो दायो जाहां जादों आरोना बिथाङा दायो जालायगासिनो दं दालायगासिनो दङ आरोना तिनथाला न' नै तिनथाला न' होनबाथाय सोर बानायो सोर लुयो नोंथांमोनाथ' मिथिखायो जानांगौ तिनथाला न'खौ बर' हारिया बर' जातिया लुयो आरोखि नै तिनथाला बेफोरबायदि आरोना खान्था दोनि लुयो आरोखि दै बेफोरबायदि लिरदों नै दायो सेरेब सावनो नागिरदों आरोना बे नै सेंग्रा मानसि उफाय गैया एक्सुवेलि बेनो माबा अफ्रि नांगौ जाहैबाय आरोना अफ्रि नांगौखायनो बियो सावसिन जाहैबाय आरोना आसोला जोंना सारा नै बावैनो बानायखादों आरोना हाब्रुखौबो ओमफ्राय लिरगासिनो दं बियो एक्सुवेलि बोरै सावो नोंथाङा फोरमायनो हागोन नामा सेरेबखौ रोङाना नायनि नों बिदि सावबाय थाखायो नामा दिनैसो फार्स्ट टाइम ना दिनैसो फार्स्ट टाइम जाहैबाय बिथाङा सावना नायगोन जाहैबाय आरोना फार्स्ट टाइम सेरेब सावना नायनो बिथाङा लिरनो मोजां लिर उखुन्दै गबा गैला सेरेबा गजोबगोन थानाय नङा नै बथला बेनो आरोना बेखौ हाजावगोन नै बावहाय बिदि हाजावगोन आरोखि दै नै बावहाय बिदि माबा होखांगोन सिङावहाय नै गाहायद्राय जायाखैना मोजां लिर उखुन्दै गवा जाहाथे तिनथाला न' दायो नै अर जलायसिगोन आरोना जलाय दे नै बिसानिमोन आरोना जुमाया ओमफ्राय बिसानिफ्राय नैबे सावनानै लांसिगोन जाहैबाय आरोना अफ्रिखौ अमा फिसिदोंनो अमा गोरलै दङ आरोना बेनि थाखाय अमा दङ मानै दङ बिसाना अमा फिसा मासे ओमफ्राय गिदिर मासे दङ जलायबाय नै जोंबायना जेनेबा खै घन्टा लागोन बियो इसोरासो मिथिगोन जेनेबा जेसेबां अर होयो एसेबां गबाय थानानै गखांजोबबानो जाबाय आरोना नामा आदसा फार्स्ट टाइम नालाय अफ्रि नांगौनि थाखाय सावदों आसोला नै बिराद खस्थ' सावनो गोनां गैयामोन उफाय गैया जाहैबाय बिमाया आलासि जाना दंहै जाहैबाय आरोना बेखायनो सावना लांसिगोन बियो बिसानिफ्राय आरोना बिथिं मिनि खुमादोसो नै सावनाबा हराखै जुमायखौ दख'ना लामोनो मोजां
Wow, गोगोम जोंबाय लोगोरा बनाबो नै औवा बनसो आरोना Ibu dan saya juga. नों दानस्रिनाय गोजा आदसा Ikan lo beda kali film aku. Apa ini istilah? नों मिथियोना मिथिया बथलसेयाव बेसे लायो सेरेबा बेसे लायो दा गामियाव गामियाव 50 थाखा आरोना 50 थाखायै फानो जाहैबाय आरोना सेरेबखौ गोबां फैसा मोनो आरोना बेखौ फाननानैबो बेबो मोनसे बिजनेस पागला पानि होनो आरोना बेखौ हारसायाव पागला पानि बर'आ मा होनो जुमाय गिसि जुमाय गोरान बुङो आरोखि सिमाङाव आं लोगो ओंखारलाबायो नामा होमबा नों फोथायगोन नामा ओइ सायाव दैया होदो सायाव लुनानै आजा बनखौथ' मोजां जोंनो बियो औवा बन गोजा जाथारा बेलाय बन दंमोन बेखौ सोना होबानो ओइ लुना हो लखबना होखादोब्रा बिदिनो दै होथ'वाखै आरोना एबार होसिगोन एबार आसोला बिराद मावथि सेंग्रालै बे गामियारि सेंग्राना अबेसे मावखागोन बे अरा इ जोंनायखौ माबाना होसाबना सोरो नै सावगासिनो दं इयो गवाखै नामा सेरेबालै सेरेबा दाबो गवाखै बिराद गोबाव नांगौ नाहरा दायो सेरेब सावगासिनो दं बियो गवाखै जाहैबाय आरोना बिदिनो ओरै आसोला मबाइल थुहोलां सेरेब सावहोलां हाय हाय खाफाल बिदि सेंग्रा बहा मोनबावगोनहाय नै दायो गबाय जाहैबाय आरोना दायो गनायखाय आं फैलायबाय बिथिं होथेदों आरोना बार बारनायखाय बार फैदों बुस्थुआ ओंखायनो अरा गोमोरो नालाय होथेबाय आरोना नैबे जिखौ ओमफ्रायो नै भिडिअ नायगासिनो दङ ओमफ्राय नैथिंजाय गबाय आरोना नै सेरेबा दासो गहांदों दासो थप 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 नै गदों भिडिअ नायहोलां बन नारना होलां बन नारना होलां होगासिनो दं आरोना बियो दायो गबाय नै दासो जागायदों आधा घन्टासो लाखाबाय खिन्थु बे दा गजेननोनो दासो गजेनदों आरोना आधा घन्टासोनि उनावसो नै गजेनबाय दायो गबाय आरोना बिराद गोबाव नांगौलै सेरेब गनोबो आयु गोगोम दं नै आदार होदों दाउनो गोगोम दंखायो बिसिनाव दाउआ आरो फिसा फिसा जाबावदोंसो नै एसे स्र' स्र' जादों आरोना नै बियो बारा गिदिर देराखै ओमफ्राय नै फिसा फिसासिन दाउ फिसि बिसानि लकेल न'आवनो मादै आरोना जोंहानि मादै जोंहा बाबानि फंबायनि आरोना गोबां फिसि बिसा ओमफ्राय नै सासेया बेबो जोंहा दादानि फिसाला आरोना जुमाय सावग्राया आसोला नै सावगासिनो दं गंसे जाबायना गंसे सोलायबाय बियो नै बथलखौ ओइ नै साइडआव दोनबाय आरोना गंसे जाबाय ओमफ्राय नै दायो गोदान बथल होदों ओइ नों मा मावदों है आदार दौनाया मा जाखो नोंना हासिबसो जारिबाय माथो नों दाउखौ माया नैबे हाग्रायाव गारनाय दै गारसिन जायो सेरेबनि मावआनो लाय खथामोना मावथिथार मालाय सेरेबनि दै गारदों आरोना नै दायो
जानो थावनो माबायो मोजां ना जा मोजां बरिया बरियानो सेरेब सावग्रा बियो हाया जाबाय नोंना सेरेब सावनाया अय आसोला मा खालामगासिनो इयो बोखांबाय ए अरसर माने फोजोबबाय गैला खोमोरजोबबाय गंबेसे ओंखारखो ओइ बे लोंनाय जुमाय ओंखारलै होबा ओमफ्राय नोंलाय लांगोन नामा सेरासो सेराखौ सोरखौ लांगोन 3 केजिबो गैयि माइरं सोरखौ लांगोन 3 केजिबो गैया होमबा एथ' एसे सेरबा एसेल' ओंखारबाय जाहैबाय 2 बथलबो ओंखारजोबावाखै 1 बथल गंसेल' ओंखारबाय आरोना वाव नै दायो मोजां दोनब्राय माबायानो गैयाथ' आरो अफ्रियानो बारा गैखाया नै 2 केजि 3 केजिल' नै अफ्रि लांग्राफ्रा ए अफ्रि लांग्राफ्रा नै नांलायगासिनो आरोना मोनगौबाय थांदो पला बिदिया पला जायो दैलाव खदल जाबाय मोनगौनायखाय खारबाय नै सेरेबखौबो लांफाबाय आधा बथल गालांबाय अफ्रिखौ लांजोब्बाय आरोना अफ्रियानो बारा गैया ओरैसैलायनो जुमाय फाग्ला नुखादोलै सयथिबो लोंग्रा बायदि नुखादो पला लांबाय नै बिसोरो अफ्रिखौ आसा खालामो नोंथांमोना दिनै भिडिअखौ इन्जय खालामबाय होननानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव दिन्थि गोदान साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर फैबाय नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनलायगोन